सानसेल' बाखि सानसेल' दिनल'सै माबायदि साखाफारा भलन्टियारनिफ्राय लानानै एभ्रिथिं। खुलुमबाय गिबियावनो बर' खौरां आरो गुबुन गुबुन खौरां बिजों नायगिरि सिबिजाथाव आइ आफा रायजो राजा बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ गिबियावनो बावहरबाय। नोंगौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि बरलावगाव थेंफाख्रि फोथाराव फैगौ 9, 10 आरो 11 जानुवारि 2026 थामहिनबा गाबोन सानसेनि उननिफ्राय बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंजानो थांगासिनो दं। दा बेवहाय भलन्टियार साब कमिटि हिसाबै जोङो मोननै बाहागो थायो भलन्टियार साब कमिटिनि सिङाव हाबाफारि हिसाबै। दा बेवहाय जोंहा स्पेसियेल भलन्टियार थामहिनबा पेरेड गेलेनाय आरो गुबुन मोनसे जेनेरेल भलन्टियार। दा बेवहाय भलन्टियार साब कमिटि हिसाबै जोङो गासै 180 हौवासा हिन्जावसा जयै पेरेड जे प्रिपारेसन बा साखाफारा बियो दिनै 99 जौखोन्दो महर मोनफैबाय दिन्थिनो हानाय मोनसे अबस्थायाव दिनै जोङो दङ। बेनि अनगायैबो जोंहा बिजनिनि सिङाव थानाय गासै 14 दालाइ एबसु दं जोंहा। बे दालाइ एबसुनि सिंनिफ्राय गासै माखासे हाइ स्कुल हायार सेकेन्डारि कलेज बेवहाय जोङो जेनेरेल भलन्टियारनि थाखाय गासै 300 थागथियारि खालामनाय जादों। दा बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। दा दिनैनिफ्राय जोंनि स्पेसियेल भलन्टियार थामहिनबा पेरेडनि बाहागो लानाय गासै भलन्टियार्सफ्रा दिनैनिफ्राय जोङो केम्प खालामनानै दोननाय जासिगोन बा दोननो थाखाय जोङो थागथियारि खालामबाय। जिहेतु रायजो राजाफ्रा हाबाफारियाव बाहागो लाफैगोन पार्किं जायगा गारि दोननायनि थाखाय माबायदि सुबिदा? बेवहाय 65थि बोसोरसालिया जथुम्मानि जे पार्किं बेवहाय जोङो जिहेतु आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन गोबां बाहागो लाफैगोन। जोंनि मोनदांनायाव गैयाब्लाबो 2 लाख हयथ' 11 अक्ट'खालि जागोन। दा बेखौ नोजोर होनानै जोंहा बरलावगा मोनसे माने गेजेर जायगा जायो। बेवहाय मोननै लामाजों जोङो हाबनो हायो बिजनि टाउननिफ्राय फैनानै भेटागावआव मोनसे तिनिआलि जेरावहाय लावगाव जानानै फैयो आरो गुबुन मोनसेया बर' बाजार जानानैबो फैयो। दा बर' बाजार जानानै फैयोब्ला बर' बाजार बारनानै ओरैहाय खोलाहा आमलायगुरि होननाय मोनसे फैलाव फोथार दं बेवहाय दोननो थाखाय थागथियारि खालामदों। लोगोसेनो जोंहा बिजनि टाउननिफ्राय हाबबोनानै नैबे लेसागावजों हाबबोनायनि उनाव लेसागाव बारनानै खोला लावगावनि सानजाजोंहाय मोनसे दुब्लियाव फैलाव फोथार दं बेयावबो जोंहा बेवहाय जोङो पार्किंनि थाखाय सुबिदा बेखौ खालामनाय जादों। दा जेबो उसुबिदा जानाय नङा बायदि नुहुरदों। दा पार्किंनि थाखाय बिदि गुबुन गुबुन लामाजों गुबुन गुबुन जायगायाव थाग-थिग खालामदों। बेखौ भलन्टियार साब कमिटि हिसाबै जोङो बुंनायाव एसे गोनो गोथो जागोन। नाथाय जा पार्किं साब कमिटि दंखायो हिसाबै बिथांमोना आं साबसिन बुंनो हागोन बायदि आं मोनदांदों।